Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथां गावनि YouTube channel बरायबाय ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय जानांगौ थाम्बनेल एबा टाइटेल नुनानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासिम नायनो लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर आं दिनै नोंथांमोनजों मोनसे भिडिअ शेयार खालामसै होननानै नैबे भिडिअखौ लाना फैनाय जाबाय ओमफ्राय नोंथांमोना मा भिडिअनि सायाव नैबे भिडिअखौ लाना फैदों साननो हागौ ओमफ्राय बे भिडिअआनो जाहैबाय लोगोफोर आं मैया फेसबुक नायबाय थानाय समाव मोनसे भिडिअ मोन्दों बेयावहाय सासे सेंग्रा एबा सिख्ला बे भिडिअआ ओमफ्राय बे भिडिअआ जाहैबाय मा होनो सासे सेंग्रानाव सासे सिख्लाया हाबा जानो थांदोंमोन जानो हागौ ओमफ्राय बेयावनो बै सेंग्रा न'आव जाय हिन्जावा थांदोंमोन बे हिन्जावखौ हिन्जावनि न'खरनि मानसिया लायफिनदोंमोन होननो हायो मानो होनना बुङोब्ला बाव गोबां नारा नाथा बोखालायनाय जों बे भिडिअनि गेजेरजों नुनो मोन्दों ओमफ्राय बे जायगाया बबे जायगायाव जादों मा डिस्ट्रिक्टआव जादों बेनि जायगाखौथ' आङो नोंथांमोननो क्लियारलि खिन्थाना होनो हानाय नंला जास्ट आं नैबे भिडिअखौ मोननायलाय नोंथांमोनजोंबो शेयार खालामसै होननानै नैबे भिडिअखौ लाना फैनाय जाबाय ओमफ्राय नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायना लाग्रोदो बे भिडिअखौ नायनानै लाखांनायनि उनाव नोंथांमोनखौ लोगो मोनसिगोन आरोना नोंथांमोनजों लोगो मोनसिगोन बिदिब्ला नैबे भिडिअखौ नायना लाग्रोदो ओमफ्राय नोंथांमोना बै भिडिअखौ नुबाय बै भिडिअखौ नुनानै नोंथांमोना मा बुंनो सानो नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनाय जाबाय लोगोफोर ओमफ्राय आंहाबो आंनि साइडनिफ्राय बुंनांगौ जेबो गैया ओमफ्राय थेवबो आंनि साइडनिफ्राय आं फंनैसो बुंसै बुंनांगौआ बेल' आंना बिथांमोना मानि थाखाय हिन्जावनि न'खरा लायफिनदों मादों बेखौथ' जों डाइरेक्टलि बुंनो हाला मानो होनना बुङोब्ला बिसोरनि पार्सनेल मेटार होनजाबाय ओमफ्राय जों जायगानिबो मानसि नङा खिन्थु जों गामि खाथि एबा जायगा खाथिनिमोनब्ला जों एसेबाबो बुंनानै होनो हागौमोन ओमफ्राय जा ओरैनो सापस जों हमना लादो जे बिथांमोना बिसिबां माने बैसोफोरखौबो जों मोनथिला बैसो जायनि थाखायबो बिथांमोना लायफिनदों जानो हागौ मानो होनना बुङोब्ला एसे उन्दै समाव हाबा जानाया जोंनि थाखाय आयेननि बेरेखा होननानै जों बयबो मिथियो बै समाव एसेबां मानि हमब्रुंनाय जादों जाथाय बेफोर ओमफ्राय बैसोखौ लानानैबो बोखादों जानो हागौ ओमफ्राय खायसे खायसे बिमा बिफाया ओरैबो सानो मा हिन्जावखौ गावबागाव बिमा बिफाया सानो मा आंनि फिसाया एसे रोंबावथों राबावथों गावनि आथिङाव गसंनो हाथों बेफोरबायदि सानो ओमफ्राय मोजां मोनलायनाय बेलायाव मा मोजां मोनलायनाय बेलायाव खानानो आं बेफोरनि बागै बारा जेबो बुंला दानो सोरबा सोरबा उल्था फाल्था कमेन्ट हरलायगोन ओमफ्राय नोंथांमोना बै भिडिअखौ नुनानै माबादि मोन्दों नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामना खिथाहरबानो जाबाय ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब थाबाय लोगोफोरजों नेक्स्टआव बाय